गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोननै भिडिअनि क्लिप दिन्थिगोन लोगोसे मोनसे फट' खिन्थागोन आङो। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना एसे एनैबाबो बुजिबाय नङा होमबा? आं गिबियाव नोंथांमोननो भिडिअनि क्लिपखौ दिन्थिग्रोनानै लानोसै, नोंथांमोना नायग्रोदो। बेखौ मैयासो निउसाव नुदों आङो। सिङाव मा जादों बेखौ बारा बुंस'नो हालिया, मानोना बिथाङा जेरोखोम खामानि मावबाय थादों जोंनि थाखायथ' बिजेपिनि थाखाय मोजाङानो। जोंनि बिजेपिनि थांखिया जाहैबाय गासिबो जाथिनि गासिबो संगठनखौ खामानि मावनाय। स्पेसियेलि जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे सिन्था, खुनु जाथिखौ नागारना खामानि मावनो नागिराखै बे। गासिबो जाथिनि संगठनफोर एमएलए एमपिफोर जाहैबाय बिसोरखौ लानानै खामानि मावनो नागिरदों। जाहाथे जोंनि गेजेराव असान्थिया जोबो, सान्थिया फैयो आरो जोंनि गेजेराव जौगाखांनाया मोजाङै जानो हायो बेखौ लुबैयो। मानोना मोनसे जाथिनिफ्राय अपजिसनाव थाबाय थायोब्ला रायजोनि दैथायहरजानाय एमएलए एमपिफ्रा एमसिएलएफ्रा जुदि बेवहाय अपजिसनाव थाबाय थायोब्ला सरकारनि डेभेलपमेन्ट खामानिखौ मावनो हाया। होमबा डेभेलपमेन्ट मावनो हाया, बै ओनसोलफ्राव डेभेलपमेन्टआ थालाङो। ओंखायनो जोंनि सरकारनि उद्देश्यआ जाहाथे खुनु जायगायावनो डेभेलपमेन्टनि खामानिया जाबानो थाया, जायो बेखौ नायनानै बयखौबो लानानै खामानि मावदों आरो मैयानि जे रिपर्ट, जानो हागौ बिथाङा बेक्तिगत ना मा आरएसएसनि दैदेनगिरिफोर लोगो हमहैदों, बेखौथ' गाज्रि नङा, लोगो हमहैदों, बेखौ मानसि हिसाबै लोगो हमहैनो हायो बा पार्टिनि थांखि हिसाबै लोगो हमहैनो हायो बा जयेन खालामनो थाखायबो हयथ' लोगो हमहैनांगौ, बे बिथांनि गोसो जाहैबाय। खिन्थु जों वेलकाम खालामो, जों बेखौ बरायो। बिथाङा फैनानै ज' जाफैब्ला जों जयैनो बिटिसिआव बा आसामाव ओजोंहाय जोंहा इउपिपिएल दं, बिजेपि दं आरो बिपिएफआ फैदेरनानै जुदि ज' जायोब्ला जोबोद मोजां जागोन। जोंनि गेजेराव खौसेथि जों बेखौ आसा खालामदों। बिथाङाबो बुजिनो हादों ट्राइबेल हारिखौ बिजेपिआ निस्सय अनो, बिराद अनो। ट्राइबेलखौ अननायखायनो बिथाङा दा हयथ' रायलायदों खोमा, माबा मोनसे सानदों खोमा, नङा होमबा? फिउचाराव आरो राजनितियाथ' बे बार मोदाय बायदि सिमब्रेलाबायनाय ना, नङा होमबा? सब समाय राजनितिनि दरजाया खुला थायो जाहैदों, बन्द' जानो रोङा। दा रायलायनो हायो, बयबो रायलायनो हायो। सोरनि सायाव बुंदों होननानै बुङोब्ला स्क्रिनाव नुजानाय गेदेमानि सायाव बुंनाय जादों। बेनो जाहैबाय जोंनि एक्स सिएम बिटिसिनि हाग्रामा महिलारि। बियो लोगो हमहैदों आरएसएसनि दैदेनगिरि, माने गेदेमाखौ लोगो हमहैदों, प्रेसिडेन्ट। दा बे भिडिअखौ सिगाङाव लांनायनि सिगां आरएसएस होमबा सोर बिलाय, मा बियो आरएसएसआ, नङा होमबा ना? बेखौथ' मिथिनानै लाग्रोनांगोन। आरएसएस माने आरएसएसआ जेब्ला जिराय होनो बिजेपिआ जिरायनाङो, गसं होनोबा बिजेपिआ गसंनाङो। हादोरनि बबे बबे हादोरफोरजों बुहुमनि लोगो जानांगौ बा बबे बबे खामानिखौ मावनांगौ, मा थांखि लानांगौ, मा बे खामानिखौ मावनांगौ, नैबे खामानिखौ आरएसएसआसो माने मावग्रोजोबो आरो। अब्लासो माने बे खामानिखौ जेसेबां माने आरएसएसआ एप्रुभ खालामगोन अब्लासो मावनो हागोन। नङाब्ला बेखौ गावनि गोसोबायदि नरेन्द्र मदिया खामानि मावनो नागिरबा बेखौ हाया। बे आरो बे आरएसएस। होमब्ला सुंद' खोथायै बुंनो थाङोब्ला आरएसएसआ जाबाय बिजेपिनि इन्जिन आरो। आरएसएस गैयाबा बे खारा माने बिजेपिआ, नैबेबायदि सुंद' बुंनो थाङोबा। दा बेयाव थांदों, आथिं हमहैदों जोंना माबाया, हाग्रामाया, एक्स सिएम। दा बेयाव आं गोसोआव ओरैबायदि दुखुसो मोनदों जे हाग्रामाया इसिबां जुदि बिटिसिखौ बासायनो गोसोमोनब्ला, दा जेसेबाङाव बिटिसिआ गावबो बुंखायो बेलेगाव थांबाय, बहुद पावार एन्ड फांसना गाज्रि जाबाय। जुदि बेखौ नुदोंब्ला बियो बेबायदिजों जाला, प्रमद भाई होननानै प्रमदनि खाथियावसो बुंफैनांगौमोन। फैबाय थानाय समाव प्रमदजों सानैजों सरकारखौ दानांसिगोन, जों हारि आरो जाथि बा 6 सिडिउल काउन्सिलखौ जों बासायनांसिगोन होननानैसो बुंनांगौमोन। आरो बे बाथ्राखौ प्रमदाबो हाग्रामानो खाबु होनांगौमोन आरो, नंगौना नङा? दा बै आरएसएसआव मानो थांनो गोनां जाखो? गोनाङानो गैया, खारन मासि, बेबायदि आरो मासिनि थाखाय। आं मोनसे, जोंनि सरकारा जोंनि 6 सिडिउलाव मा जायो मोनसे ना, आसाम सरकारजों रायलायलायनानै जायो। आं बिनि मोनसे एग्जाम्पल होनो नोंथांमोननो, जे जोंनो आंनि बिमा बिफाया आंनो आरो 12 बिगा हा होनानै गालांबाय। आंनि बिमा बिफाया सोरजिनानै होलांबाय। आंहा गामियाव बिदा दं, फंबाय दं, बिनानाव दं आरो लोगोसे गामिनि रायजो राजाफोर दङ, खोथाजों खोथा। दा बेवहाय आं गावनि बिमा बिफा होलांनाय हाखौ बिदा फंबायजों खिथि मावालासिनो आङो लायनो बै बे सोरबा
जोंनि गामि खाथि खालानि दास कलिता गगৈ शर्माखौसो फै आदा आंनाव 12 बिगा हा दं सानैजों खेथिखौ मावनानै राननानै जागोन होननानै लिंबाय जाहैदों नों आंनो हानि आदिबो होनो नाङा जेसेबां फसल जायो सानैजों समान समान राननानै जागोन नै बेबायदि अब्ला आंनि बिदा फंबाया आंनि जाथिया आंनि गामिनि रायजो राजाया बा समस्त आंनि रायजोआ आंनि हारिया आंखौ दुखु मोनगोन ना मोना निस्सय मोनगोन ना रायजोफोर दा नैबेनो जोंनि सरकार BJP जों गोरोबनानै दं खारन BJP नि बै 8टा सिटआ दङ MCLA जोंनि BTC आव ओमफ्राय ओरैजाय माबानि 10टा दं UPPL नि ओमफ्राय बाद बाखि ओरैजाय UPO ना मानिया मोननै ना मोनथाम दं मोननै दं खोमानदां नै बेबायदि आरो दा बेबायदि खालामनो गोनाङानो गैया ओरैजाय BJP आरो UPPL आ ज' BPF आरो UPPL आ ज' जायोबा जोंनो सालायनो हायो नंगौना नङा बेबायदि आरो दा नैबे बाथ्राखौ आं बुंदों बिराद दुखु मोनदों बेबायदि जायो नामा सोरबा नङा होमबा गावनि हारिखौ फेजेननो थाखायसो हो आरो सासे गेदेमाया मा बुंदों BJP आ जोंखौ बिराद अनो जाहैदों बिराद अनोखायनो ज' सावरायनो नागिरदोंनो ज' खामानि मावनो नागिरदोंनो एना-एनिया खारनाय बायदि हो नंगौ BJP आ जोंखौ अनखाथारनांगोन BJP होननाय माने भारत जनता पार्टी भारतीय जनता पार्टी भारताव थानाय जनजाति गासैखौबो लानानैसो बे जोंखौ अनखानांगोन नाथाय BJP नि कनसेप्टआ बेलेग सरकार सालायनाया बै बड'लेण्डआव BJP आव मालाबाबो बर' होननाय सोदोब मोननाय नङा बेयाव थानाय सुबुं अनजिमाखौ लानानैसो सरकार दानाय बेयो मोनसे कनसेप्ट जायो बेयाव ट्राइबेलनि BTR आव ट्राइबेला जेरैबायदि सासन खालामगोन बेबायदि बेयाव खोथा फैला बर'फ्रा जेसेबां पावार गोहो मोनथाय बेफोरबायदि बर'नि सासन नट अनलि बर' राभा गार' बेफोरबायदिनि सासनजों BTR आव थाङो नङा होमबा जोंनि BTR आव दा बैफोर बुस्थुआ गैया जागोन खारन BJP आ बयखौबो समान नायनो गोनां जागोन अब्ला BJP आ जोंखौ गासिखौबो अनखानांगोन ना नाथाय मोनसे खोथाखौसो नोजोर हो जोंखौ BJP आ अनो सेन्ट्रेल BJP आ अनो नाथाय बे आसामनि गेजेराव सोर सालायदों BJP खौ आसाम BJP पार्टीयासो सालायदों ना आसाम BJP पार्टीखौ सालायग्रा आसामाव सोर ब्राह्मणफोर एसामिसफ्रा जोंखौ अनो जानो अना ना अब्ला नोंथाङा जे बुंदों जे BJP आ जोंखौ बिराद अनो अब्ला जों बड'लेण्ड मानो बिनो दरखार जों बड'लेण्ड बिनाङामोन दिनै मानो गुबुन गुबुन दल संगठनफ्रा NLFB होन DJP होन बनसु होन मानो बड'लेण्ड बिदों DJP आ मानो दुवार्स बिदों बिदिबा बैसोरो मासिनि थाखायसो मावदों नामा बेफोर खामानिखौ बे खोथाखौ साननानै नायलाय एसे सोर अनो जोंखौलाय ट्राइबेलफोरखौलाय बेयावलाय मासिखौ बासायनो थाखाय जा खुगायाव फैयो बेखौ बुंद्रायोबा जाया होननानै आं सानो बेबायदि खालामनो बेफोरबायदि जानाङा आरो दिनै नाय जुदि BPF बा BJP आव जुदि थाङोब्ला UPPL आ मा जागोन आरो जोंनि काउन्सिला मा जागोन बेखौ नोजोर होनांगोन BJP नि कनसेप्टआ बेलेग बिसोरो गासैखौबो नायनानैसो मावो अब्ला जों बोरै बुंनो हायो जे जों बोरै गोजोननो हायो दाङा बाजि गैयै माबायदि सरकार सालायनो माबायदि खौसे थांनायनि खोथाखौ बुंनो हायो अब्ला बड'लेण्ड बिनो दरखारानो गैयामोन आसामावनो थामोन अब्ला बै जारिमिनफ्राव जे बर'नि जारिमिनफ्राव लिरनाय दं सोरबा नरखासुर राजा सिखोना जोहोलाव सोमदोन जोहोलाव बै बिथांमोननि लिरनाय जारिमिनाबो गासिबो नंखाय नामा जुदि अनोब्ला बै सोरबा एसामिसनि न'खरफ्राव ब्राह्मणनि न'खरफ्राव जानो लोङोब्ला थाङोब्ला बिसिनायाव थायो उन्दुयोब्ला हटेलफ्राव जायोबा लोङोब्ला सुनानै फैनांगौ माना फैनांगौ बेफोर बाथ्राया सैथो नङा नामा जुदि जोंखौ ब्राह्मणफ्रा अनोबा बे खोथाखौ साननानै नायलाय एसे फैबाय थानाय इलेक्सनाव बर'आ खौसे जायाब्ला सेस होननानै आं सानो जुदि BPF बा BJP आव गमामायैनो थाङोबा गासिबो थांखासिगोन UPPL आ ओरैजाय सिथाबनानै थानाय जासिगोन बे मा जासिगोन एलायन्सआव थासिगोन जोबथारनायाव आं मोनसे खावलायनो सानदों जायफोर गाव गावखौ आं BPF नि आं UPPL नि होननानै साननानै लायोना
नोंथांमोना आं गासिखौबो बुङाखै दे जायफोर बिदि साननानै लायो आरो दा समाव प्रेजेन्ट नोंथांमोना मोनसे खामानि मावनाय नायलाय नोंसिनि ओनसोलाबो एबा एरियायाव जे सार जोंनाथ' इउपिपिएल जों बिजेपि जों सरखार दाखानाय बेयाव दा बिजेपियाव माबा बिपिएफआ थाङोब्ला जोंनि हारिनि सरखार दानायनि कनसेप्टआ मा जागोन बेखौ सों ट्राइबेला बासायजानाया माबायदि जागोन बेखौ सोंनानै नाय मा फिननाय मोनो आरो बिपिएफआबो सों जे बिसोर जे एलायन्सआव सरखार दागासिनो दंखायो जोंनिया जुदि बिजेपियाव थाङोब्ला जोंनि ट्राइबेल काउन्सिला बासायजानाया माबायदि गोथार जागोन माबायदि जागोन आरो माबायदि जाया होननानै सोंनानै नाय नोंथांमोना एसे गेदेरनाव सोंनानै नाय एसे जायफोर गिदिंबाय थायो बिथांमोननाव सोंनानै नाय मा फिननाय होयो बिसोरो नैबे दा सिटुएसनाव दै नायलाय नोंसोर सोंनानै आरो मा रिजाल्ट मोनो बिसोरनिफ्राय भिडिअ बानायनानै आंनो हर आं आरो खनसे बिनि सायाव मोनसे कन्टेन्ट लानानै फैबावगोन आङो बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन एबा गाज्रिथ' बांसिन मोनखागोन एसेनोसै गोजोन्थों